아기, 전화, 예, 아부, 네, 네, 내가 보라지, 전화야 되나, 보라지, 네, 아기, 전화 나, 갈랑아, 무슨 갈랑이, 네, 무슨이, 네. 에? 얘 chào kìa, 얘 trả xuống đâu mẹ? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? Exactly no. Most of them lie. Nope. Bà ơi! Ơi! Sangkat udah bawa pensilat kok. Ayo di mana? Ana sapsin baru. Macam tu. Boria. Ube okapada? Okapur. Beda deh lebih. Koko alai bere? Koko. ABCD ya bere? ABCD. Fuh tangke. Bere. Bere mak buya. Tu asan. Infrai buya. Anggur. Infrai. Ten. Infrai ya. Buya mak buya. Akai. Dengar macam mana? Asan. Mama asan. Anggur. Ten. Injin kau train letter bagus. Dengar apa ini? Mama dengar. Kau ni. Ita. Oh ya, bebe ita biar. Ita. Biar injin. Injin. नायलाय जाफोरनि सिगां माबायदि जिराय खोमानानै मबाइल नायदों स्राब थेमायावसो माबा बिफाया माबा खामना होदों आरो ओमफ्राय बेयाव एसे थाहैथ'दोंमोन आं ओमफ्राय नायलाय माबाय बिदिसो जिरायनानै दंगासिनो थांफ्ले बिसो नोंना सियारा मबाइल नायगासिनो आरो दलद थाथोंना दसे देखायना होदों आरो गावनो ओमफ्राय बाहायसो जिरायनानै बेयाव मानो जिरायासै बेयाव Ay, siaraw nang nano, siara do. Siara. Ay. Isir, kau nak siara. Mozang, siara ini mozang. Mozang. Teh. Irnahar. Boria. Mozang. Mozang ni? Ui, nào lại ơi. Ở đây. Và. Nè, जोंहा बानलुबो मोनजोबथारबाय बानलु आयु. बेखौनो खानो फैदों आरोना आङो जि मोजां जानानै दङ नै. माला खाखांगोनथाय आङो दंजोबो ओरै गोमोन दंजोबो सोब. बिथिंजा दिनैसो सान्दुं दुंदों बोथोरा ओमफ्राय खानानै फोरानहैनोसै आरो नै. मोनलाजोबखाबाय जाख'नोनो हाला मुलि सारनो फैबाय ओमफ्राय मेसिनानो चार्ज बेटारि चार्ज जोबना थाजोबबाय बेटारिखौनो चार्ज होआखै अखा हाबाय थानायजों बेखार ओमफ्राय दा बिदि जायो सोरबा ओंखाम जानायावनो होनानै लानो हायोमोन नों दसे नायालासिनो अबलायनो मेथाइ लायदो लेंहरबालाय गरम होननानै केन' खाथियावनो लामायाव जिरायफैदों आरो जोङो गारि फैदों बिराद गरम आयु गोलोमफ्रुजोब्बाय ओंखाम ओंख्रिया गुदुं नालाय अनला औवा मेवाइ खारैजों
सानसे खर' गिदिंनानै जाब्रा जाबाय आं दाबो मोजां जाबावसै अयथासार गरमखा ओमफ्राय ओइ गारि फैदों थ' लायनोसै ओंखामबा जाया नोङो ओंखामबा जाया मेथाइ लायनो अबाव लायगोन दे सोरहानाव आबौनाव ना लायगोन अबेथिंजाय आबौना न'आ अबे बैथिं थिनालियाव ओरै खामखामगोन न' थांसै टेंगे ओइ गारि फैदों थ' फैदो गारि फैदों फै गोसा सलायथारो गारिया ओइ गोलैगोन उन्दुफैदो मामि मोखाङा आखाइ दांबाथाय खेबखागोन बाथुमादो